एबा बिटिआर जेनाखि इलेक्शन बे इलेक्शनाव जोंनि राजनैतिक हान्जाया जोङो बाहागो लागोन आरो बेयाव जोंहा मोनसे आसा दङ, मोनसे फोथायनाय दङ, जोंनि राजनैतिक हान्जाया 100% जोङो देरहागोन। निसिमा ब्लकनि 16 समस्थियाव EPBनि मोनसे बाइक रेलि लादों, बेयाव आं दंफैयो आरोखि। नोंथांमोनहा बे भिडिअ'आव माबायदि जागोन नोंथांमोनहा नायलांजोबबानो जाबाय। हाबाफारि लादों मा फोरमायगोन बे दिनै जोंनि निसिमा 16 नं निसिमा समस्थिनि APB राजनैतिक हान्जाया जोङो दिनैहाय फैबाय थानाय बिटिआर जेनाखि इलेक्शन BTC इलेक्शनखौ अबजार्भ खालामनानै बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनैहाय APB राजनैतिक हान्जाया दिनै बाइक रेलि लानाय जादों। बे बाइक रेलिनि गेजेरजों जों बेखौनो फोसावनो सानदों जे फैबाय थानाय जोंनि BTC एबा बिटिआर जेनाखि इलेक्शन बे इलेक्शनाव जोंनि राजनैतिक हान्जाया जोङो बाहागो लागोन आरो बेयाव जोंहा मोनसे आसा दङ, मोनसे फोथायनाय दङ, जोंनि राजनैतिक हान्जाया 100% जोङो देरहागोन आरो बे असिलाखौ लानानैनो जोङो दिनैहाय APB राजनैतिक हान्जाया जोङो दिनैहाय बाइक रेलि लानाय जादों। आं बेखिनिखौनो फोसावनाय जाबाय। दा जोङो बे बाइक रेलिखौ गासै खैलामैलानिफ्राय जागायनानै जोङो ओरै सेसा बाजार, मालिबिथा, बिटिनि साब बाजार, बेजों जोङो फैनानै ओरै आमथिखा, गासै जोङो थुलुंसि जरानिफ्राय लानानै खुंख्राजरा BCDसिम जोङो बे बाइक रेलिखौ लानाय जादों। एसे हल निसिमाखौनो जों लानाय जादों बाइक रेलिखौ। जों नुनो मोनदों BP एबा सा 18 बिजाथि गिबि खेलावबो फोसावबाय, बेबायदिनो मैयाबो UPPL राजखान्थि हान्जानिफ्राय सा 22 बिजाथिनि मुं फारिलाइ फोसावबाय। APB आ माब्लासिम बिजाथिनि मुं फारिलाइखौ फोसावगोन? बिजाथिखौ जोङो मथा मथि 27 थारिखनि गेजेराव जों फोसावनायनि थाखाय आसा दं। APB long live, long live, long live. Anjali Dimari long live, long live, long live. Jai APB ni. APB राजखान्थि हान्जा देरहासार। APB गोदान हान्जा देरहासार। APB राजखान्थि हान्जा देरहासार। APB गोदान हान्जा देरहासार। रिंखांबाय जेरैथिंबो APB, गोमखांबाय BTCआव APB। रिंखांबाय जेरैथिंबो APB, गोमखांबाय